खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय दाथावफोराव दङ। अखिल गगैआ सानसेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि जागोन। कंग्रेसआबो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों। सनम रघुवंशीआ हमजाबाय। शिलंआव फिसायखौ बुथारनानै गाज्रिपुराव थाखुमानानै दङमोन। आसामाव दैबाना आरो हा गिसिखानायाव जिउ गोमानाया सा 26 सिम बांबाय। गुवाहाटीनि बेलतलायाव न'आवनो अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुङा खामनानै सेवहांगार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ सानसेनि थाखाय गिबि मन्थ्रिनि मासि रुजुनो थांखि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै खुंनाय आसाम बिधान सभानि सानसेनि जर'खा जथुमाव रायजोफोरनो हानि फाट्टा होनायखौ लानानै सावरायनायाव सोमजिनाय दान्थे बिदान्थेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अखिल गगैखौ सानसेनि थाखाय गिबि मन्थ्रि जानो थांखि होयो। मख'नो गोनांदि हा गैजायै सुबुंफोरनो हा होनायनि सायाव अखिल गगैआ सदनाव जोफ्रुदोंमोन। बेनि फिननाय होनानै गिबि मन्थ्रिया बुङोदि जौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियैसो गाइडलाइननि गेजेरजों हा गैजायैफोरनो हा होनाय जायो। बेनिखायनो बेफोर गासैबो बिथिंफोरखौ नायबिजिरनानैसो हा राननायनि आयदाखौ सिगांदों। बयनोबो हा होनाया जाथावना नङा। गिबि मन्थ्रिनि बेबायदि फिननाय होनायनि उनाव अखिल गगैआ गारां फेदेरफिनो। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया अखिल गगैखौ सानसेनि थाखाय गिबि मन्थ्रि जानो थांखि होयो। गिबि मन्थ्रि महरै अखिल गगैनि सानसेनि खुंथायनि समाव डक्टर शर्माया अखिल गगैखौ हानि फाट्टा होनो आरो गासैबो दखल खालामनाय हाखौ उदां खालामनो चेलेन्ज होयो। नाथाय गिबि मन्थ्रिया बे आयदानि सायाव साज्रां बिबुंथि होदों होननानै अखिल गगैआ दाबि खालामो आरो आसाम बिधान सभानि सानसेनि जर'खा जथुमा बेबायदि दान्थे बिदान्थेनि गेजेरजोंनो जोबलाङो। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सांग्रां जादों कंग्रेस दोलोआबो। इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपिजों समान समानै साखाफारा जादों कंग्रेसआबो। रबिबारखालि क'क्राझाराव रातुल कलितानि दैदेननायाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि ससियेल मिडिया आरो इनफरमेशन टेक्न'लजि बिफाननि मोनसे मावबादा खुंफुंनाय जायो। मावबादायाव एआईसीसीनि ससियेल मिडिया बिफाननि नेशनेल क'अर्डिनेटर चायन्तनी रयआ फोरोंथाय होयो। बे मेलाव एआईसीसीनि नेहाथारि आरो आसाम प्रदेश कंग्रेसनि क'-इनचार्ज पृथ्वीराज प्रभाकरजों लोगोसे प्रदेश कंग्रेसनि मावफुं आफादगिरि जाकिर हुसैन शेखदार, रजलिना तिर्की, प्रदीप सरकार आरो एमएलए चाबाहान आली सरकार, प्रदेश कंग्रेसनि दैदेनगिरिफोर, बिटिआरनि मोनबा जिल्लानि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे मावबादायाव बिटिसिआव काउन्सिल सोरखार दानो थाखाय आदब खायदाफोर जौगाहोनायनि सायाव सावरायनाय जायो। 17 साननि उनाव सनम रघुवंशीनि फावथिनाया थुंगेबाय। हानिमुननि थाखाय शिलंआव फैनाय सनम रघुवंशीआ फिसायखौ बुथारनाय दायाव हमजाबाय। 17 साननि उनाव गुबुन 3 सुबुंजों लोगोसे हमजादों सनम रघुवंशीआ। उत्तर प्रदेशनि गाजीपुरनिफ्राय हमनो हायो सनम रघुवंशीखौ। उत्तर प्रदेशनि गाजीपुराव थाखुमानानै दङमोन सनमा। शिलंआव हानिमुनाव फैनाय समाव फिसायखौ सुपारि किलारनो बुथार होनानै खारखुमानानै थानायनि अजद सिखांदों सनम रघुवंशीनि हेंथायै। जुलिया दानसे जास्लाबियावनो सनमा मानि थाखाय फिसायखौ बुथारखो दा बियो बयनिबो गोसोआव सिखांनाय मोनसे गेदेर सोंथि। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 10 मे खालि इन्द'राव मोननै नखरनि गोरोबलायनायजों गाजा गोमजायै जालांदोंमोन सनम रघुवंशी आरो राजा रघुवंशीनि जुलिया। जुलिनि उनाव 22 मे खालि शिलंआव हानिमुननि थाखाय फैदोंमोन आरो बिसोर शिलंनि मोनसे हमस्टेयाव थादोंमोन। 23 मे खालि गंसे स्कुटि भारा लानानै चेरापुन्जी साखाथिनि नौग्रिड गामियाव थांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिसोर सानैबो गोमानानै दङमोन। उननि समाव राजा रघुवंशीनि गोथै सह'खौ चेरापुन्जीयाव खावसे सेवग्लिनो लाहांनाय थासारियाव बोखांनो हादोंमोन।
नाथाय नागिरनानै मोनाखैमोन सनम रक्षबंशीखौ। बबेखानि सनमखौबो दुथांफोरा बुथारनो हागौ होननानै साननानै लानाय जादोंमोन। नाथाय समजों लोगोसे सनमानो फिसाय राजाखौ बुथारनो हागौ होननानै पुलिसा सन्देह खालामदोंमोन आरो पुलिसनि सन्देह खालामनाया थार होननानै फोरमान जाबाय। आसामाव दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव आरोबाव 3 सुबुंनि जिउ खहा। बेजों लोगोसे बे बोसोराव दैबाना आरो हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 22 सिम बांबाय। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया रोखा खालामनानै होदों दि देग्लाय रायजोनाङै गिख्रंथाव दैबानानि जुनै सा 20 सुबुङा जिउ गोमाबाय आरो गुबुन सा 6 रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव हा गिसिखानाय जाथायाव जिउ गोमायो। मख'नो गोनांदि रबिबारखालिनो कामरुप जिल्लानि कमलपुर ओनसोलाव 3 उन्दै बैसोनि गथ'साफोरा दै बानायाव गबनानै जिउ गोमादों। रिपर्ट बायदिब्ला रायजोनि माखासे ओनसोलाव दै बानाया रानलांनो लादोंब्लाबो दासिम मोन 11 जिल्लानि 2,60,000निबो बांसिन सुबुंफोरा बोसोरनि गिबि दैबानानि गोहोमाव मोगा-मोगि जानांगासिनो दङ। बे जिल्लाफोरानो जादों हाइलाकान्दि, श्रीभूमि, मरिगाव, कामरुप, गवालपारा, काछार, नगाव, कामरुप मेट्र, दरं, लखिमपुर आरो गलाघाट। गुवाहाटीनि बेलतलायाव न'आव सोमोनांथावै अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुङा खामनानै सेवहांगार जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै समबारखालि फुङाव गुवाहाटीनि बेलतला ओनसोलाव सोमोनांथाव थासारियाव सासे सुबुङा गावनि न' सिङावनो आबुङै खामथारजादों। थैनाय सुबुंखौ नरेश साहानि होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव न' सिङाव अर नांनानै उन्दुलांनाय समावनो खामथारजादोंमोन होननानै सन्देह खालामदों। बबेखानि बे समाव अर नांनायनि थि जाहोन आरो थैनाय साहानिनि बागै दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला साहानिया गोबां बोसोरनिफ्रायनो बशिष्ठ सारियालि ओनसोलाव नाइट वाचमेन महरै खामानि मावबोगासिनो दङमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।